मा खालामदो आब'मोन मा खालामदो जिरायनानै मिटिंआव फैदों ना ओरैजाय ओमफ्राय नै ओरैजाय नायनि र' बबे गामिनि आब'मोनालाय कदमगुरिनि 1 नं ना 2 नम्बर 1 नं कदमगुरि गामिनि ना नोंसोरथ' जेनेबा बेयाव आर'ज गाबनायावथ' थानो थाखाय माबा मोनाखै सुबिदा मोनाखै माने गावनि जायगाया खुंनाय हिसाबै नोंथांमोना माने मावनाय दांनायाव मुखुब जानो गोनां जादों आरोना बेनि थाखायनो माने नोंथांमोना आर'ज गाबनाय हाबाफारियाव थानो मोनाखैना दे जेबो नङा दे सासे सानै दं सासे सानैयाथ' थाखानांगोन मानो होनना बुङोब्ला गावनि जायगायावनो जादों इस्थिया ना दे जागोन दे होमबा ओरैजाय नायनि र' नै ओरैजायबो आब'मोना मा खालामदो आब'मोनालाय सालाद बानायदों बेयावलाय मा मा थागोन सालादावलाय बिलाइफोरबो होगोन खोमा ना दे जागोन बिदिब्ला ना